जिहेतु माइ गायग्रा बान्दो बेखौ खोगासिनो दङ माबायदि हाबा मावदों दायो? दाथ' जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। माबोरै गोजोननाय मोन्दों होनना बुङोब्ला जोङो बे बान्दोखौ लुफुंनायाव खुनु सरखारनि बिफाननिफ्राय जों थाइसेबो थाखा मोननाय जायाखै। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खांनानै हाजारसे करिया गहरमुरि खांनानै जों बेखौ जथायनानै बे बान्दोखौ 1994 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव थांनाय 2024आव जों बे दैखौ बे बान्दोखौ लुफुंनानै जों दैखौ लांनाय जादों। दा दिनै जा बिथां सांग्रां सारा गावनि गोसो गुवारजों अननानै दिनै बिथाङा लुफुंना होफैनायाव बे बान्दोखौ लुफुंना होफैनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखिनियानो। बबे ओनसोलाव बाहायो नैबे बान्दोनि दैखौ? बे बान्दोखौथ' सारा खुंग्रिङानो आप टु रुनिकाटासिम सहैयो बे दैया सेरा बेरा हिसाबै। दा बेखिनियानो आरोखि। बेनि दैजोंनो आबाद मावो आरो? आबाद मावो, औ। नोंथांमोननि जिउ खुंनायाव बे बान्दोआ बेसेबां हेफाजाब होयो होननानै नोंथाङा सानो? जोंनि जिउ खुंनायावथ' A to Z एकनिफ्राय 100सिम बे दैयानो जोंनि थाखाय सोरगो आरो मैदो फाथाल बेनो। सिगाङाव नैबे बान्दोआ गैयामोन नामा? दा जिहेतु खोगासिनो दङ। सिगाङाव गैयामोन। जोङो 1994 सनाव होमबा बे हाग्राया बायाखैमोन, बिराद गोमैमोन। दा बे समावनो जोंनि बान्दोनि दैया खुंग्रिबनि दैया थैयैलाय बे फाथालसारा दैखौ माने लांनो थाखाय लाहार फाहार खालामबोनाय जाखादों आरोखि। दा दिनैसिम मावफुंनो हाबाय। दा बिथां सांग्रां सारआ दिनै आरोबाव जोंखौ मोजां मोननानै जोंखौ अननानै दा बिथाङा दा मावनानै होगासिनो दं, मावबाय थालांगोन जोबजासे। माबायदि सुबिदा गोनां जागोन बे दैया ना लामाया? लामाजोंबो लोगोसे बान्दो। दा बे बान्दो लुफुंनाया बे बान्दोआ जाहैबाय जथ'नाखि जेसेबांनाखि हादाननि मानसिफोर दं दा बिथांमोना थांलाय फैलायाव ओरैबायदि माने सुबिदा जाबाय। आरो जोंबो खाथि खालानि माखासे फुराना गामिफ्राबो बनलायलायनायाव बेजों बारस'नो आराम जाबाय गारि घरा। माने बान्दोनि थाखायबो सुबिदा जाबाय आरो लामाबो जाना होबाय। लामायाबो जाना होबाय, बान्दोनि थाखायबो बिराद सुबिदाखासै। दा बेखिनियानो। दैया साबसिनै थांसिगोन नामा? दैया माने एक्सुवेलि दैया दा जोङो थोब्ले माब्लेमोन, दा फुरा जाबाय। आरो गोदोनिफ्रायनो बे फाथालसाराया नामजादाखा ना बेदरनि थाखाय। दा नायाबो जोंनाव एसे दुब्लियावहाय एसे बांसिनै मोनदों आरो। दा बे ओंखारलांगोन आरो। औ। जिहेतु सांग्रां ब्रह्मआ नोंथांमोननो बेबायदि हाबाखौ मावनानै होदों। फैबाय थानाय समाव जिहेतु सांग्रां ब्रह्मनो नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जायोब्ला नोंथांमोना हेफाजाब होनो सानो? बास जों बिराद जानजि खाफ्राखाबाय बेखौ, खुनु खोथा गैया बाहाय। बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जों जानजि खाखाबाय, जों रायलाय खुमा खांखाबायबो बिनि फारसे। दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया। दरबैसे गामि दं बेयाव? बाहायथ' 17थानि बारबाबो फैलेब फैथेब 17था। बे बान्दोआव 17थासो गामिया बेनो आरो। बे चिरां दुवाराव सासे EM दंमोन, नोंथांमोना खावलायदोंमोन नामा बे बान्दोनि जेंनाखौ बानायनो थाखाय? बे फेरेंगानाव बिथां फेरेंगानाव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों। जों जयन्त सारनावबो थांदों। दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों, थेवब्लाबो लोगो मोना। अब्लाबो जोङो बे बान्दोखौ रेजिस्टार खालामनायाव जोङो थाखा फैसा गारनानैब्लाबो दा दिनै जों रेजिस्टारखौ खालामनो हादों। दा बिथाङा हरद'वाखैमोन, दा खालामनो हाबाय आरोखि। रायजो राजाफ्रा गासिबो गोजोनबाय? बिराद गोजोनबाय रायजो राजाफ्रा। खारन आंनो दायथ' लाखायो बे बान्दोआव, आंनो सान हर खाथि फैयो। बेखिनियानो आरोखि।